जाबाय बेयो दहायसो सायब्रबना आरो दंबावोसो लोगोफोर सायजोबनो हायाखै फंबाय सायना होलांनायसो बेखौहाय दा बिसोर हमनो फैदोंमोन आरो नाथाय जों हमनो नागिरनायाव ना सल गोदा होजादों आंजों ओमफ्राय मैथाजों नैबे ना गोरलै गोरलैखौ सं दिनै लोगोफोर बिदै दंजोबो ना सिंगिया ग्रेभि संख्रि ग्रेभि ना एवैनो थावा जोबजोब्बायलै आंना लोगोफोर थाबो सुनांगौमोन नै हालदै गोलैनानै होगोन दहाय फुगारदोंमोन आधानो हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय दा लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो मर्निंनिफ्राय स्टार्ट खालामलायबाय ओमफ्राय नायनोसै बबेसिम सहैयो ओरैबायदि गरम बुंनांला आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो खुमब्राजों नाजों संखांबाय ओमफ्राय बेखौ ना सिंगि जानोनो बेनिखाय ग्रेभि खालामनानै होनोसै आरोना लोगोफोर बे आं खुमब्राजों नाजों संनाया मैयानोसै आरोना नाया आङो फिसा फिसा ना मैया एवथ्रमना दोन्दोंमोन खुमब्राजों जानो मोजां जायो होननानै ओरैनो गोजा बायोना ओमफ्राय दालिखौलाय बेसेबां जानो आरो नाखौबो बेसेबां ना बिदै जानो बेनि थाखायनो खुमब्राजों संना होबाय आरोना लोगोफोर बोराया गान्दा मोनगासिनो दं आरोना दा बिसोरो हमनो फैदोंमोन आरो नाथाय जों हमनो नागिरनायावहाय बिथिं हमनो बाखि दंबावो दाबो बै आरो बै खिबुनिखौ मोजाङै हमनाय जायाखै दा हमफिननांगौ आरो नोंसोरो हमगासिनो दङ माखासे आंहाबो थारमाने ना मोनबानो जानानै हमनोसै आरोना जोंबो मैया आरो मोजाङै हमजोब मोनाखैना जोंहा सानफ्रामबो बिदिनो लेट जायो ओमफ्राय मोनासिम जाहैयोना बेखायनो हमजोबनाय जायाखै आरोना लोगोफोर बेनि थाखायनो दा हमबावगोन संगासिनो दङ बोराया जा गान दामगासिनो दंना भिडिअ बानायनो जा दिगदार जायो बिदिबाथाय माने कपिराइट फैजानो गियो आरोना आङो बेनि थाखायनो आरोना ओमफ्राय नायफैदोंमोन आं एसे नायाबाथाय हमनो नागिरखायो आरोना बिसोरो ओरैबायदिखा आरोना ओमफ्राय आंहाबो जेरावनो हमहैथारा बेयावल' हमो न' खाथियावनो ओमफ्राय बेखौ बोरै मालायनो हमनो होनो ना लोगोफोर आरो जोङो बोसोरै हमना जायोना आं सेमोनबो देखायदों सेमोनबो बिराद नामोन ओमफ्राय देग्लाय माने ना सुल्लाल'सो देग्लाय बांसिन बेयावबो मासे गलांजादों बाट बेखौबो नैबे हाखराव दं बायदि मोनगासिनो दं आरोना आङो दंना गैया मिन्थियाना सोरबा मोनलांगोन बबेथिंबा थांखो फिसासिनासो गलांखादोंमोन आरोना लोगोफोर स' संना लागोन र' मोनगोरथोंसै बिनि उनाव आंबो सारनोसै दिनै एसे थाब जागोन आरोना मानोना दैयाबो बांद्राय गैया मैया एसेल' सोना दोनखादों आरोना जों दैया ओमफ्राय रानबायबो ना एसे सान्दुंजोंहाय दा सान्दुं गोसा दुंना होबावबा बिराद मोजां रानगौमोन आरोना सान्दुंआनो गैया दोमैलुलुसो संना लागोन र' लोगोफोर दायो लोगोफोर सिद्दा सिद्दि मर्निंआवसो लाफैफिनबाय आरोना मैयाथ' गैया मैयाबो ना हमनानै एकदम टाइमानो जायासै आरोना लोगोफोर दुगैखांबाय देलायखांबाय ओमफ्राय दायो आङो मार्केटाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जेबो मैगं गैया ओमफ्राय फंबाय फैनो नागिरदों दिनै एसे माने नाखौ एसे बिमाया जानो लुगैदों होननानै बुंहरदों आरोना बोसोरै ना हमफैग्रा ना बेसारा ओमफ्राय गोसोखांदों आरो बेनि थाखायनो आं होनदों दे एसे लांफैदो होनबालाय होननानै फैनो नागिरदों आरो स' बेनि थाखायनो ओमफ्राय टाइमाबो बारा जालायबाय आरोना आङो मर्निंनिफ्रायनो खामानि दामानि मावनानैहाय लेट जाबाय सनालि थाथ' दे दा दादाया सोरबा मार्केटाव थांदों होन बिदाया दाबो सिखाङाखै स' थांग्रोनोसै लोगोफोर ओरैबायदि सान्दुं गोसानानै लोगोफोर थिंखा ओरैबायदि गरम ना दायो माने बाजार मोनफैबाय आरोना आङो लोगोफोर सान्दुं गोसाथार बाजार दिन नङाबाबो दिनै एकदम मानसिफ्रा मेला जादोंना बिहिरथार मा होनोमोनलाय आङो दायो सिद्दा सिद्दि एटिएमावसो थांगोन आरोना फैसा बख'नो ओमफ्राय माने केसथ' गैखाया थाइसेबो बेयाव बख'नानैहाय बाजार खालामसै आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय आंनि मबाइला जि मावो आखाइया सान्दुं गोसाथार बाजारा होमबाबो जासोगारदों आरोना मा मा मोनो बेफोरखौनो एसे थिखोना लांलाबायनोसै आरोना लोगोफोर वा जायाहाय जाया রসুন কত 70 টাকা তো আয়ো बुंजोब्बाय नै लोगोफोर आंना
बाजाराबो जासो गारदों आरोना ओरैबायदि गरम होनबाबो बाजार खालामखांबायानो आङो खालि बै गालामालायावहाय एसे माइरं लानानै थांनि आरोना माइरं जोब्बाय आंहा ओमफ्राय मनायानो जायगा थोला मोनसे मनायावसो सोबाय आङो थावानो जेबो गैलामोन आरो लोगोफोर बायनो दायो गालामा दखानाव एसे माबा लानानै माइरं लानानै थांसै आरोना लोगोफोर बाजार खालामखांनानै फैबाय आङो दायो लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि गरम ना बुंनांला आरोना जेबो गैखालामनानै जोबस्रांजोब्बायमोन लानानै फैबाय माइरंबो लाबोबाय आङो मैगंफोरबो नै मस्लासो बियो बे जिरा गुरासोहाय आं देबाय थानो बानायखाय लाबोबाय गुराखौनो माइरं आङो हानबाय एसे जानहरग्रोबाय आं थारुन आङो बाजारावनो थांथारला दासान्दि स्कुलबो गैयाना बेनिखायनो लाबोखाबाय आं सनालिनो हनै दादा गाबज्रिदों मानो सनालि नै बेखौ भाजा बिराद जानो लुगैनानै लाबोनाय जाबाय लोगोफोर आयौ आयौ मासेग्राब दाम बुंनो हाया जेबो बायनो हाया थैगोनसो नै सामब्राम बानलु सामब्राम गुफुर हाइजें बानलु गोरानावनो बेयाव बेसेबांबा बुरजा आंखौ नांगौ र' थांगौ आइदै ओरैबायदि गरम ना ड्रेस गाननो ओंखाम जानखांग्रोबाय आङो लोगोफोर माने हाखु दाखु जाबाय फंबाय फैनो टाइमाबो जाबाय आरो मैया ना माबानानैबो ओरैबायदि लेट बुंनांला आरोना लोगोफोर मैथा सायबा आद्रा खिद्रानो टाइमानो माला जाया आजां टाइम जाखो बुंनांला लोगोफोर जल्दि सायनोसै ना सुल गोदा होजादों आंजों ओमफ्राय मैथाजों नैबे ना गोरलै गोरलैखौ संसै थैबायहाय नै माबा गाव थुला बै गाहाय मोनसेखौ लाबोना होबाय थां गुमैनो नायानो थैजोब्बाय गैला नै नास्राया नैबेसेल' थाबाय नै नालाय सेस सनालि माखौ जाबावो दाना थैनायखौ बाथोन दे नासुला गेसनि अबस्था नायदो नै ओरैबायदि लेथ्रा जाजोब्बाय सुनांगौ बे जाहैबाय मैथाजों नाजों मैथा एसे खम जाबाय मोजां गोदौथोंसै जब खालामसै ओरैबायदि गरम ना लोगोफोर मा होनबावनो हारसिं मानसिबाथाय बिदिनो जायो ओरैबो हाख'वा ओरैबो हाख'वानो नोगोद खामानि दं दिनैबो ना हमैनो गावखौनो गाव हामग्लिजोबलायनाय मोनबाय नै अब'से हामनाया मोजां होमबाबो बोरैबा मोलेले ओंखारदों आरोना आंखौहाय ओमफ्राय उन्दुनायफ्राबो फुरा जालाना दिनै लेट सिखांनाय जादों मैयाबो ना बासि नायै सिनस्रि साजोबदों 9टा 10टा गाहामावसो सायखांदों बेनिफ्राय आरो संबावबाय खावबावबाय मा होनबावनो आरोना लोगोफोर आरो ना फोरानबाय एसे अर सुनानै सेस फेनखौ बायनानैनो आरो मर्निंआवबो लेट जाबाय आरोना सिखांनायानो बाजार थांबाय फैबाय फुङावबो थोरसि लथा सुस्रांबाय मैयाथ' मोनाद्रायबाय सुखुआसै बोराया ओमफ्रायो एसे सिला सिबस्रांबाय लेथ्राफोर जानायफोरखौ मैया आरो बोराया मोनायाव फ्रिजनिफ्राय दै खोख्लैनानै होलायबायना बेखौबो गाराखैमोन आङो मैया मोनायावहाय मेंबाय हाला हारसिं मानसि नों हारसिं सारनाय हारसिं सायनाय बेबायदिबा जायाना आरो हौवा मानसिफ्रा एसेबां उदाया माने नाखौनो सायफाखाथाराखै आरोना बोराया एसेबो मा होनबावनो हमनायावल' हमफाबाय सायनायाव गैया आंहा हारसिं दोल्लो बे आदाया एसे सायफानानै होदों आरो ओमफ्राय बेबो हौवा मानसि बाबाय दा सिनस्रि सिनला साजोब्बाय थांबाय होनबा आं बांसिन सायनाय जाबाय आरोना दायो संना लाग्रोसै जल्दिनो टाइमाबो 1टा 13 जालायबाय दासिमबो ओंखाम मोनजाया नुबाय लोगोफोर फंबायाबो थांफिनो ओमफ्राय दाबो मोनाखै आरोना जाबायबो थांफिनसै मोनथ'वाखैलै र' हाबाब फुङाव ओंखाम जाखादों आङो सनालिखौ ओंखाम जानो बिगासिनो दं आरोना जारलासो मोनाखै ओमफ्राय माजों जाहोनो ओंखायनो दसे नेथ' होननानै बुंबाय आङो मा होनबावनो टाइमफ्रानो मिलायाना लोगोफोर ओंखायनो जल्दि संना लाग्रोसै र' लोगोफोर जाखां लोंखांनो फंबाया थांफिनसिगोन बोराराय नुबाय दा खानायानो मोनजोब्बाय गैला आरोना ओमफ्राय ना एसे हरबाय आङो बाल्थिङाव थिखोनो हानाय नंलाहाय दै होनानैहाय माया औ एसे बाल्थिंसिम दोनलांना फैनोसै नै जि मावोहाय आंनि आखाइया फंबायखौ
बास स्टेन्डसिम दोनलांनानै फैबाय आरोना ओमफ्राय दायो एसे खानाय खाननानै लानि आङो ओमफ्राय ओंखाम संग्रा थाला मारिलांदोंमोन आं रावबो गैयामोन बोरायाबो दासो फैदों बेनि थाखायनो खुलियाखै दाबो ओरैनो दङ दा खुलिनोसै र' दसे रेस्ट लानोसै आयौ लोगोफोर दाख्लैनिफ्रायनो सानब्रै सानबा एखे राहे रेस्टआनो गैया थैखागोनसो ना हमनो हमनो ओमफ्राय दिनै एसे रेस्ट फैनायखाय औ थांबाय बासिसिम गारि थिखोना फैबाय आं हा खोनाया माथो जाखो नोंलाय नुखादों ना थांसिगोन होननानै हा मा होनखोथाय मा रायलायो आं जेबो खोनायाखै आंहा खानाय एसे खाननानै ला र' लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन नै ना फोरानदों सान्द्रिया गजोबलांबाय नैखौ खावखानांगौमोन नोंसोरो एसे नांबावगौ राननो एसे मोजां जाबाय बे दहायसो सायब्रबना आरो दंबावोसो लोगोफोर सायजोबनो हायाखै फंबाय सायना होलांनायसो बेखौहाय सायहोजादों आंजों दंबावोसो बेखौनो दसे अर सुनानै होबाय आङो आरोना लोगोफोर माने फुंनिफ्रायनो मर्निंनिफ्रायनो आं सुनानै होगासिनो दंखायो सान्दुं थाबाबो बेखौ सुदेरना होआबाना थाम्फै आरो बै मोनसे मा होनो मा एम्फौ होनो बिदै दैग्राया एकदम माने थाम्फै दैनानै गालांजोबो आरोना लोगोफोर थाम्फै बायदियानो मा होनोथाय बिदिखौ मिथिला आङो जिखुनु लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं इसेबां गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय दिनै आंहा ब्लगबोथ' गैखाया मर्निंनिफ्रायनो मैया जा ससे लानाय बेजोंनो दिनैनिजों जमा हगारबाय आरोना लोगोफोर बेखौनो नायलांदो गाज्रि दामोनसै लोगोफोर दासान्दि आंना ब्लगानो मानि दिनै बानायबा ससे आद्रा थाबाय आरो गाबोननिबो बिदि होदेरनाय जाबाय आरोना मैयानि ससे दिनैनि ससे जमा होबाय दे लोगोफोर गाज्रि मोननांला ओमफ्रायो गाबोननिफ्राय बारा बेस्थ'बो जाया जानो हागौ मानि मोजां टाइम मथे हगारलांफिनसै आरोना जेरेखम आङो मर्निंआव हगारो 9टा 8:30 बे टाइमावनो हगारफिननोसै सेस्था खालामगोन आरोना माने हायोना हाया स' लोगोफोर बिदिब्ला आं बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार